नाय बिराद जागासिनो आदार ओमफ्राय आङो नेक्स्ट जानुवारियाव 5 कुइन्टेल माने हारभेस्ट खालामनायनि टारगेट जायोना जाया नायनोसै मासेयाव सेरसे जाबाबो नाय दानिया बिदि 4 mm नैबे नाय फैबायनो नाया बेनो देनजारसो सबाय बिमा भिन्दि थाइबें जिंखा फानलु आरो जोगोनार तो लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै आंनि फार्मखौ देखायनो नागिरदों आंनि फिश फार्मखौ आङो रुपसान्दा नानि फार्मिं खालामगासिनो स' नोंथांमोननो देखायनो थांगासिनो आरोना नैबेनो जाहैबाय जोंनि गामिनि बाथौ थानसालि ओमफ्राय बे बाथौ थानसालिनि अपोजिट साइडआवनो आंनि फार्मा दं आरोना स' भिडिअखौ नायलांबाय थादो नाय बेनो जाहैबाय जोंनि गामिनि बाथौ थानसालि बेनो जोंनि गामिनि बाथौ थानसालिनि फिल्डा दै जाना दङ अखा हादोंमोन दिनै स' पुरा दैया भर्ति जाना दं आङो नानो होनो थाखाय कमार्शियेल दानाबो लाना फैदों न'आव बस्थासे लाबोनाय दङ ओमफ्राय बे बस्थानिफ्रायनो एसे लाबोबाय आङो सानसेयाव खननै होयो आदारखौ नानि आदार दा दैज्लां बोथोरनि मानसिफोरा माइबो गायगासिनो जोंनिथिंथ' 50%सो जोब्बायनो माइ गायनाया ओमफ्राय आमथि फोरबोबो थांबाय नालाय स' बिराद धुमधाम गायगासिनो मानसिफोरा नाय पुरा जोबजोब्बायनो जोंनि गामिनि बाथौ थानसालिनि खामानि कनस्ट्राक्सननि खामानि सोलिगासिनो 50%सो जाबाय ओमफ्राय 50%सो बाखि दंबावो सिगांथिं गम्बुज जागोन गम्बुजआ बाखि दङ ओमफ्राय बे साइडथिंबो एसे खामानि सोलिगासिनो आङो दा नोंथांमोननो आंनि फिसारिखौ देखायनो थांगासिनो बै बेराखौ बारबानो मोनगोन फिसारिखौ नाय बिराद मोजां भिउ फैदोलै बेनो जाबाय आंनि फख्रिया आं ना हगारनाय फख्रिया बेयावनो दङ रुपसान्दा ना फख्रि मोननै बे मोनसे बै साइडथिं मोनसे ओमफ्राय बेयाव आङो दैखौ हगार हरदो हाखरनिफ्राय सेन साना दोनदो सेनखौ दाहाय लास्टआव नायगोन र' नोंथांमोननो खोन्थिगोन सेनाव मा ना नांना दङ नाय बेयाव सेन ओमफ्राय दैबो हगार हरदो नाय आङो दा नोंथांमोननो खोन्थिगासिनो आंनि फिश फार्मखौ बै उनथिं नुनायानो जाहैबाय आंनि फार्म ओमफ्राय आङो दिनै खामानि मावनोबो मानसि लिंदोंमोन सानै ओमफ्राय दिनै अखानि थाखाय फैनो हायासै नै बैसांबो लुनांगौ सांबो लुनांगौ लोगोसे हाग्राबो दाननांगौ बे साइडथिं फख्रि ओमफ्राय बे साइडथिंबो फख्रि नैबे मोनसे फख्रियाव दङ रुपसान्दा नाया ओमफ्राय नैबे मोनसेयाव दङ IMC ना रहु काटला मृगल ग्रास काप भकुवा सब नायानो दंजोबखायो बे मोनसेयाव ओमफ्राय बे साइडथिंनियाव रुपसान्दा नाय 2 बिघा दङ मोननैजो फख्रिया भाई साहब आङो दा रुपसान्दा नानि थाखाय थास' होग्रोनि र' थास' हाना दोन्दोंमोन दहाय नै नाय थास' ओरैबायदि थास' जायोना बे नाया दा दसेयाव नुगोन नोंथांमोना नाय थास' होनि आरो दं बर' नैबे साइडथिं दहाय हानानै दोन्दोंमोनलै थास'खौ नानि थाखाय सामफ्रामबो होयो हानानै ओरैबायदि थास' जायोना बेखिना थास'आ गाबोन फुङालासे गैया जाना थागोन आरो गाबोन होफिननांगोन ना बे थास'खौ होग्रोनि नाय नाया थास' जानो फैबायनो ओइनो थास'आ मावगासिनो ना नाया जागासिनो नाय दा दसे उनाव गासैबो नाया फैजोबबाथाय पुरा साफा जाजोबगोन नाय ओइ मावगासिनो दा खेबसेयावनो सिङाव बोना लांजोबखायो मोनसे मोनसे थास' बिलाइखौ जाग्रोयो बे नाया नाय नै मावगासिनो ना दैया बेयाव दङ रुपसान्दा ना बेहा फाग्लासो थास' जानायाव आं रुपसान्दा नाया बिराद थास' जायो आं गामि खाथियाव फख्रि मोनसे नुना फैदो माने बाङालि मानसि
बिसोरो माने थास' हानानै फुरा होना दोनो फुख्रियाव ओमफ्राय गैया जाना थायो थास'आ फुरा जाबाय थाखायोलै ओमफ्राय आंबो होना नायबाय आं हगारनाय नाखौ इयावबो होना नायबाय ओमफ्राय जायोथ' नाय नै नाय नुदोंना नोंथांमोना ओइनो थास' जागासिनो बोगासिनो थास' ओइनै ओरैबायदि फाग्ला ना बे नाया बा ना फिसाबो जायो थास'बो जायो आङो थास'बो होफैयो ओमफ्राय खान्थालबो होफैदो साननैसो खान्थालबो जायो ओमफ्राय मुरिबो होफैदोंमोन मैया मुरिबो दांजोबखायो जि फाग्लासो ना फिसाबो जायो बे नाया थास'खौ जाबाय थाथ'र' दा कमार्सियेल दानाखौ होना लाग्रोनि ना कमार्सियेल दानाखौ होनि बे दहाय लाबोनाया न'आव बस्थासे लाबोना दोनदो बे दानाखौ न'आव बस्थासे लाबोना दोनदो ओमफ्राय बस्थासेनो एसे खेवना लाबोबाय बस्थानिफ्रायनो नाय बाल्थिङाव नैबे कमार्सियेल दाना ओमफ्राय मास मोननै जाबाय आंनि नाया आं हगारनाय नाया मास मोननैयाव बेगसे जाबाय बेगसेयाव 1440 लायो 35 केजि थायो नाय दानिया बिदि 4 mm नैबे नाय फैबायनो नाया बेनो देन्जारसो रुपसान्दा गोजा नाय आरो होबावनि 500 पिस दङ बेयाव रुपसान्दा ना होबावनि बिराद मोजां नाङो नानो आदार होनानै नाय बिदि नाफोरखौ नुखायो खाथियाव फैजोबखायोना नाफोरा नानो आदार होनानै बिराद मोजां नाङो नाफोरा खाथियाव फैखायोना ओमफ्राय नाखौबो नुखायो आङो दा दानाफोरखौनो होगासिनो मर्निंआव खनसे ओमफ्राय बेलासे खनसे फैयो नाय जागासिनो आङो जानुवारि टाइमाव हारभेस्ट खालामगोन ओमफ्राय बे हारभेस्ट खालामनाय टाइमाव आरो भिडिअ मोनसे बानायबावगोन बेसे देरदो खोन्थिगोन नोंथांमोननो ओमफ्राय बेसे ना ओंखारखो आंनि फुख्रिनिफ्राय बेखौबो देखायगोन जानुवारि टाइमाव मोनसे भिडिअ बानायबावगोन नैबे नाखौ बोरसि बोननोबो बिराद मोजां ओरैबायदि थाब थाब हमोना बोरसियाव नाय केमेरायाव नाखौ नुहुरदोंना नुहुराखै मिथिया आरोना नायलांबाय थादो 500 पिस दङ नाया रुपसान्दा गोजा खाथियाव होनि र' दानाखौ नाखौ नुनो हानाय थास'आ बै गाबोन गैया जाना थागोन बे थास'आ दानाखौ होनायखाय थास'खौ जायाखै दा गाबोनसो जोबना थागोन बे दा हरनिफ्राय जागोन बिसोरो देन्जार फाग्लासो आदार जानायाव आरो थाबबो देरो बे नाया नाय बिराद जागासिनो आदार ओमफ्राय आङो नेक्स्ट जानुवारियाव 5 कुइन्टेल माने हारभेस्ट खालामनायनि टारगेट जायना जाया नायनोसै मासेयाव सेरसे जाबाबो 5 कुइन्टेल बारा दिन नाङा पुरा बिदि आदार होबाय थाबा 1 केजि जानो अबेबा आधा केजि साइजनिबो दङ 200 ग्राम 300 ग्राम 400 ग्राम बिदि दंजोबखायो पुरा मोनसे माबानि मोनसे बेट्सनिनो नङा नाया खनथामसो हगारनाय जादों बिराद मोजां नाङो नानो आदार होबाय थानो बिदि नाफोरखौ नुबाय थाखायोना डाइरेक्ट नानि एक्टिभिटिफोरखौ नुखायो आदार जानाय नाय गोजा गोजा नायाबो बिराद साइज ओमफ्राय बे नाया जानोबो गोथाव अबेबा आधा केजि साइजनिबो जाबाय नै गिदिर गिदिर नुदोंना बिसोर आधा केजि साइजनि ओमफ्राय फिसा गिदिर दङ मिक्सार दङ खनथाम एगारनाय जादोंना फिसा गिदिर साइजनि नेक्स्ट इयार फैगोन बोसोरे 5000 पिससे माने ना फार्म बानायनाय टारगेट लादों आङो फिश फार्म रुपसान्दा अनलि 5000 पिस ओमफ्राय हाखरबो लिस्टआव लागोन गुबुननि हाखरबो मोनदों र' बोसोरसेयाव 15000 बिगासेयाव बे आङो 15000 होनानै गुबुननि हाखरबो लिस्टआव लागोन ओमफ्राय पुरा रुपसान्दा हगारजोबगोन देग्लाय आङो
रुपसान्दा ना दाखालिबो हगारदों आङो थाइनै मासेयाव फिसा फिसा ओमफ्राय बे नेक्स्ट इयारनि कारने आङो हाखर लाबाथाय लिस्टआव हाखर लाबाथाय बेयाव हगारहैगोन एडभान्सनो बेखिना सेस जाबाथाय आरो होबावगोन र' बेखौ सेस जानो थिननि सयाबिन बायदि गफंना थायोलै दैयाव 4 mm नि दाना नैबे पार किल' 45 लायो बे दानाया ओमफ्राय फिसाबो दङ हाइ प्रटिननि बिसोरो एसे दाम 55 नि मोनसे दङ 60 नि दङ बिसोर फिसा फिसा ना फिसानि थाखाय नैबे नाफोरा एसे देरबायना बेनिखायनो एसे 4 mm निखौ होनाय जादों नैबे कमार्शियेल आदारखौ होबाथाय नाया थाब देरो नाय रिजाल्टआ नोंथांमोननि सिगाङाव नाय मेगननि सिगाङाव ग्रथआ बिराद मोजां लायो मास मोनब्रैयावनो फाननो हायो नैबे आदारखौ होबाय थाबाथाय नाय पुरा हाई प्रटिन थानाय दाना मानो देरा जानो न आरो एभेलेबल मोनजायोना बेनिखायनो थाब देरोलै नाया गावआव नागिरना जानो दरखार गैया बिन्दासनो 2 टाइम मोनजागासिनो माथो नाय बिदि मोनजाबाय थाबाथाय देरखागोननो नाफोरा नाय नोंथांमोननि मेगननि सिगाङाव रिजाल्टआ नाय हनै नोंथांमोननोबो जुदि सोरानोबाफोर फख्रि दङ रुपसान्दा ना हगार ओमफ्राय फैसा खामाय आरोना डाइरेक्टनो बिदि आदार होनानै आदार होबाय था ओमफ्राय थाब देरो नालाय थाबबो फाननो हागोन जानोबो हागोन पुरा हाई प्रटिननि ना बे साइडथिंथ' ना दङ रुपसान्दा ना बेनि अनगा बेवहाय आङो फार्मिं खालामदो बेयाव दङ सबाय बिमा बेनिफ्राय थाइबें दङ जिंखा दङ बिराद मोजां नुयोना ना आदार जाबाय थानायखौ नानि एक्टिभिटिखौ नाय बिराद स्ट्रं बे नाया नाय आरो होबावगोन र' नाय होनाय लोगो लोगो फैखायो ओरैबायदि खाट्रा ना ओरैबायदि रायखस ना नाय नाय बिराद मोजां खालि नाया बे फिसिनि थाखाय थाब ग्रथ लायो नेक्स्ट जानुवारियाव बिसोर नाखौ फाननानै रग रां लानांगोनलै एकदम 500 नि बान्डिल लानांगोन बेफोर नाखौ फाननानै नेक्स्ट जानुवारियाव भाई साहब नाय नेक्स्ट जानुवारियाव हारभेस्ट खालामगोन हारभेस्ट खालामनाय भिडिअबो बानायगोन बेसे फैसा मोनखो बेसे कुइन्टेल जाखो सब देखायजोबगोन नोंथांमोननो नेक्स्ट जानुवारियाव ओमफ्राय मागोआव बे मोननै दिनाव बोसोराव आङो 5000 नानि टारगेट लादोंना फिसिनायनि रुपसान्दा 5000 पिस ओमफ्राय आङो मैगंनिबो खेथि मावगोन माने हाखौ लिस्टआव लानानै गुबुननि हा लिस्टआव लानानै ओमफ्राय फख्रिखौथ' मोनखाबायनो 15000 बिगासेयाव बोसोरसेयाव अनलि रुपसान्दा फिसिगोन फिश फार्मिंआव खिन्थु बिराद प्रफिट जायो दै 50-50 प्रफिट माने खालि दाना होनो हानांगोन ओमफ्राय नानि ब्रिटा मोजां जानांगोन बेफोरो सबाय बिमानि दंफां सबाय बिमाफोरा बिबार फैसिगोन आरो मथा मथि 15 दिन बाथाय बिबार फैसिगोन बिदि खुन्थि होदो बिदि खामि खानानै खुन्थि होदो मानखो होदो नाय पुरा ग्रथआबो मोजां ओमफ्राय सेहेरायाबो बरिया जादों आङो हासार होबाय थादों ना इउरिया पटास DAP मारिदो ना पुरा बरिया जादों नाय सबाय बिमा ओमफ्राय सबाय बिमानि खाथियावनो भिन्दि होदो भिन्दिबो गायदो नाय न'आव जानोल' कमार्शियेल नङालै फाननो थाखाय नङा न'आव जानो नाय भिन्दिफोरा दिनै अखायाव गोलैजोबदोंमोन ओमफ्राय खुन्थि थुनानै खाना होदो नाय भिन्दिफोराबो सेहेराया मोजां जादों फ्लावारिं फैसिगोन बिबार बारसिगोन माने मथा मथि आरो 15 दिन बाथाय बिदि ग्रथ जाबाथाय बारगोन नाय बिथिं सबाय बिमाजों लोगोसे होदोंमोन भिन्दिखौ नाय भिन्दिनि साइजआबो मोजां जादों बरिया जादों भिन्दिफोराबो ओमफ्राय सबाय बिमानि साइजआबो मोजां जादों ओमफ्राय इथिं जोगोनार होदोंमोन एकदम ओरैबायदि थायोना बे जोगोनारा हाइब्रिद जोगोनार ओमफ्राय बे बैसांखौ बानायनो थाखाय आं दिनै हाजिरा लिंदोंमोन मानसि लिंदोंमोन अखानि थाखाय फैयासै अखा हाबाय थानायनि थाखाय बेखिना बैसांबो बानायनांगौ बेफोर हाग्राखौ दानजोबनांगौ बिथिं सब बैसां जाजोबगोन बेफोर जाहैबाय थाइबें नाय थाइबेंबो होदो नैबे जोगोनार हाइब्रिद थाइबेंफोराबो सेहेराया मोजां जादों रज'बाखै
बेफोराव खालि खालि जाना दंना बेफोर रज'बाखै नै थाइबें खामानि बहुत बाखि दंलै खुन्थि थुजोबनांगौ गासैबो खुन्थि थुजोबनांगौ ओमफ्राय बे खाथियावनो जिंखा होदोंमोन जिंखायाबो ग्रथा मोजां जादों नै बेफोर जिंखा एम्फौआ नस्थ' खालामदो फांथामसो दंफां बेफोर जिंखा हाइब्रिद गोजौसिम मोनहैबाथाय आरो टेनसन गैला आरो मथा मथि 20 दिनसो जाबाय गायनाया भिन्दि सबाय बिमा ओमफ्राय जिंखाखौ सानसेयावनो गायनाय ओमफ्राय जोगोनार बेनिफ्राय नैबे थाइबेंखौ आरो सानसेयाव उनाव गायनाय जिंखानि साइजआबो सेहेरायाबो मोजां जादों आरो हासार होबावनांगोन बेफोर खाना होदो दुरुंजों खाना होदो जिंखा बेफोरो नैबेखौ एम्फौआ बस'दो फांनै दंफां एम्फौआ बस'दो ओमफ्राय आं फांसे बस'नाय जादों थाइबाथाय बरिया जागौमोनलै सबाय बिमा भिन्दि थाइबें जिंखा फानलु आरो जोगोनार बेखिना दोङो बेयाव बैसांखौ एकदम मजबुत बानायनांगोन दुरुं बोगोन खालि औवा होनानै दुरुंल' बोगोन बिथिं फिस फार्म रुपसान्दा बे साइथिं IMC बेबो जोंहानि नैबेबो जोंहानि बेबो जोंहानि बिथिं औवा दङ औवानि प्रब्लेम गैया नैयाव बैसां बानायनो थाखाय नैबे आङो सबजि गायनाय जायगायाव नेक्स्ट इयार इन्टिग्रेटेड फार्मिं खालामनो माने प्लेनिं खालामनाय जादों नैबे साइथिं ना थागोन बिथिंबो ना थागोन मोननै फुख्रि नालाय गेजेरावनो दाउ अमा हांसो बोरमानि फार्म थागोन न' बानायजोबगोन बिथिं थिंनि न' बानायजोबगोन अमानि थाखाय थालायना होगोन ओमफ्राय वाल होगोन गाहाय गाहाय वाल होगोन हाफ वाल दा इन्टिग्रेटेड फार्मिं बेयावनो थाखागोन आंबो थाखागोन फुरा साफा जाजोबगोन बिदिनो दंफांखौ दानजोबगोन हाग्राफोरखौ साफा खालामगोन लोगोसे बेवहाय न' बानायजोबगोन दाउनि अमानि हांसोनि आरो बोरमानि बिथिंथ' ना थाखागोन बेवहाय हाइब्रिद मधुफुल गायदोंमोन नाथाय सेहेराया मोजां जायाखै बेबो 15 दिनसो जाबाय हाइब्रिद मधुफुल आरो बिथिं लाइननो मधुफुल गायगोन 20 दालसो गायगोन फाननो थाखाय बे मधुफुलफोरखौ ओमफ्राय जिंखाखौबो फानगोन जुदि थाइबाथाय बांसिन थाइबाथाय फानगोन एसे दाम मोनगोन आंनिया लास्ट सिजन जाहैगोन ना जिंखा थाइबें भिन्दि आरो सबाय बिमा ओमफ्राय बिथिं ना बिथिं माइ गायनाय जाजोब्बाय फुरा एडभान्स गायदो आमथिनि सिगाङावनो गायदो नैबे माइखौ आमथिनि सिगाङावनो गायनाय जादों बै नुहुरनाय न'आनो जाहैबाय जोंनि गामिनि थानसालि बै नुहुरनाया थानसालिनि अपोजिट साइडआवनो भिउआ बरिया फैदो GoPro केमेरायाव नानो आदार होनाया कमप्लिट जाबाय आङो बाल्थिंबो लाबोदो एबार ना सेनखौ नायनि र' सेनाव मा ना नांना दङ सेनावथ' ना मावा मला ना ओमफ्राय बिसोरनो नांगोन ना फिसाफोरा ना गिदिर सान्दा नाफोरा थांनो हाया ना बिथिं नायनि र' सेना बै नै बेयावनो दङ सेन बाल्थिंबो लाबोखादो सेनखौ नायनि एबार केमेराखौ बन्द खालामथ'नांगोन माने आं हारसिं फैदो ना ना नांदोना नाङाखैलै ना मावा नाफोर नांबाबो जागोन र' हर जानो दिनैसो लाबोदों आङो बे सेनखौ 350 लादो दै हगारनो थाखाय बिदि दै पास खालामनो थाखाय नङाबा दैया लोमगोन ना नाय नाफोरा नायानो गैया ना मावा ना नास्राय ना बिदि खांख्राइ मासे नायानो गैथारालै हगारना फिनसैलै बेखिना नाखौलाय मा खालामनो हगारना फिनसै आंनिया ना सानाय टारगेट नङा माने दैखौ हगार हरनायसो टारगेट हगारना फिनबायलै नाखिनाखौ आङो हगार हरफिनबाय माने ना सानाय टारगेट नङा आंनिया दैखौ हगार हरनायसो टारगेट ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम जय बर' हारिनि।